हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय हागोन दा नों। हागोन दा नों खन्थाइखौ आं आवरायनो थाखाय आखायाव लाबाय। खन्थाइखौ आवरायदों आं सुदेम बसुमतारी। नोंथांमोना गासिबो आंनि खन्थाइखौ खोनासंगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। हागोन दा नों, हागोन दा नों रोजे, सानसे जेब्ला आं जोबथा हां बोगोन, अब्ला नों फैना गांसो गुफुर सिजों बावनानै आंनि जुमाखौ गोजोन होनो। बारसे गोथार बिबारजों आंनि गोथै सोलेराव होनानै थरथिंसे मोदै हुगारनो। नोंनि आखाइजों गोजा सिन्दुर गाब गानो हांमा थानाय आंनि बे दाखुरा खाफालाव खनसे सब खुदुमना आय' अनजालि होनफैनो। हागोन नों आंनि गोथै सोलेराव गिख्रंथाव महर लाना ब्लाव ब्लाव जोंनाय अरखौ नायनो। हागोन दा अनजालु नों आं थैयोब्ला अरायनि थाखाय गोरबो बिखाजों आंखौ बिदाय होनो। Thank you guys for watching this video. Recently we are hitting 1000 subscribers. Thank you a lot guys for your love and support.